खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आं ज्योति बसुमतारी। खुलुमबाय आंनि हा ब्रह्म। दिनैनि गाहाय रादाबाव दं। नरेन्द्र मदिया 14 जानुवारियाव आसाम दावबायगोन। श्रीभूमियाव 4500 बथल कफ सिराप जब्द। संकस खेराइनि बाथौ खेराइ फुजायाव डक्टर हिमन्त बिश्व शर्मा। 16 फेब्रुवारियाव बिसायख'थि आय'गआ आसाम दावबायगोन। मणिपुराव रैखाथि हान्जाया गोबां बिबांनि हाथियार बोखांदों। मालिगावनि रेलवे ट्रेक्सआव सासे सुबुंनि स' बोखांदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। आसाम दावबायगासिनो गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया गाबोन 14 फेब्रुवारियाव आसाम दावबायगोन। फुंनि 7:15 रिंगायाव गाहाय मन्थ्रिया गोदान दिल्लीनिफ्राय जर'खा बिरखंजों आसामाव रावना होबोगोन आरो थोंजोङै साबुवायाव थांगोन। रिपर्ट बायदिब्ला गाहाय मन्थ्रिनि बिरखंआ फुंनि 9:50 रिंगायाव साबुवा एयारफील्डआव लेन्डिं खालामगोन। बेनि उनाव गाहाय मन्थ्रिया मरानसिम थांगोन। बिथाङा मराननि हादरारि राजा लामायाव गोदानै बानायनाय ELF-खौ बेखेवगोन। बेयाव गाहाय मन्थ्रिनि नुजाथिनायाव 30 मिनिट समनि थाखाय एयार श' जागोन। बे एयार श'आव गं 16 बिरखंफोर बाहागो लागोन। बेफोरनि गेजेराव गोबां फाइटार जेटफोर थागोन। राइफल्स आरो सुर्ख दावहायाव बिरखंआबो एयार श'आव बाहागो लागोन। मराननि हाबाफारिनि उनाव मदिया गुवाहाटीआव फैगोन। बिथांनि बिरखंआव मराननि राजा लामानिफ्राय गुवाहाटीनि थाखाय टेक अफ खालामगोन। बेनि उनाव बुरलुंबुथुर दैमानि सायाव गुवाहाटी आरो साहा गुवाहाटी फोनांजाबनाय गोदान दालांखौ बेखेवगोन। गाहाय मन्थ्रिनि दावबायनो गोनां हाबाफारिखौ बिथा खालामनानै डिब्रुगड़आव खुंथाय जर'खा बिथोन जारि खालामनाय जादों। बिथोन बायदियै ELF बेखेवनायनि थाखाय इटा पट्टजों सोमोन्दो थानाय गासिबो खामानिखौ 13-14 फेब्रुवारियाव बन्द' खालामनो बिथोन होनाय जादों। ELF-निफ्राय 10 किल'मिटार जानथायाव थानाय इटा पट्टानि सिमनीखौ बाहायनो होबथानाय जादों। गुबुन फारसे मराननिफ्राय आनजादनि थाखाय फैनाय फरायसाफोरनि थाखायबो जर'खा बिथोन होनाय जादों। मराननिफ्राय थांलाय फैलाय खालामनो थाखाय गुबुन लामा लानो सुबुरुन होदों। खुंथायआ गिलिर गारिफोरनि थांलाय फैलायखौसो होबथादों। बे होबथानाया 14 फेब्रुवारि खालि फुंनि 5 रिंगानिफ्राय बेलासिनि 5 रिंगासिम जागोन। श्रीभूमि जिल्लायाव ड्राग्सनि हेंथायै अपारेसन खालामनानै आरोबाव जाफुंसार जादों पुलिसआ। बे अपारेसनाव पुलिसआ 37 कार्टन कफ सिराप जब्द खालामदों। 37 कार्टनाव गासै 5500 बथल कफ सिराप जब्द खालामदों। लोगोसे सासे सुबुंखौबो पुलिसआ हमनो हादों। बबेखानि जब्द खालामनो हानाय कफ सिरापफोरनि बेसेना गोबां लाख रां जागोन होननानै पुलिसआ आन्दाज खालामदों। श्रीभूमि नोगोरनि साखाथियावनो थानाय मबारकपुर ओनसोलनि 37 नं राजा लामायाव बे अपारेसनखौ खालामदोंमोन। रिपर्ट बादिब्ला आयेन बेरेखा फालांगिखौ होबथानो थाखाय पुलिसआ स्रोदै अपारेसन खालामनायाव सासे लाइमोनखौ गोबां बिबांनि होबथाजानाय कफ सिरापजों लोगोसे हमनो हादों। TR01AR1848 नम्बरनि गंसे ट्राकनिफ्राय बोखांनो हादों गोबांथार बिबांनि कफ सिरापफोरखौ। बबेखानि हमजानाय सुबुंखौ ट्राक ड्राइभार मबारक उल्लाह चौधुरी होननानै सिनायथिनो हादों। मबारक उल्लाह चौधुरीनि न'आ काछार जिल्लानि साबग्राम ओनसोलाव। मबारकआ ट्राकजों गुवाहाटीनिफ्राय गुबुन गुबुन मुवा बेसाद लानानै फैदोंमोन आरो ट्राकआ श्रीभूमियाव खावसे गारि आनल'ड खालामदोंमोन। संकस खेराइनि बाथौ खेराइ फुजायाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमायाव थानाय संकस खेराइयाव खुंनाय बाथौ खेराइ फुजायाव दिनै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बाहागो लादों। गिबि मन्थ्रिया बाथौ खेराइ फुजायाव दावबायनाय समाव लोगोसे दंफायोमोन BTC-नि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारी, आसामनि केबिनेट मन्थ्रि जयन्त मल्ल बरुवा, मन्थ्रि चरण बर', MLA जिरन बसुमतारी, EM रबिराम नार्जारी आरो गोबांसेया। बाथौ खेराइ फुजायाव गावनि दावबायनाय समाव गिबि मन्थ्रिया आसामनि रायजो राजाफोरनि गोजोन, खौसेथि आरो समान जौगाथायनि थाखाय बोर बियो होननानै मिथिनो हादों। बाथौ धोरोमनि दोरोङारि फालिथायफोरखौ जायगानि सिबियारि आरो हारिनि दैदेनगिरिफोरनि नुजाथिनायाव गोथौ सिबिनायजों मावफुंनाय जायो। बबेखानि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया ओनसोलाव धोरोमारि आरो हारिमुवारि दाथायफोरखौ गोख्रों खालामनायनि फारसे मोनसे गोनांथार आगान होननानै खेराइ थावनियाव गंसे मन्दिर लुफुंनायनि थाखाय अन्थाइ खाम्फा गायसंनाय जायो होननानै सुलुङाव फोरमायदों। मख'नो गोनांदि बाथौखौनो बर' हारिनि गुदि धोरोम होनना फोथायनानै फुजिनाय जायो आरो बेनि इसोरारि फोथायनाया गोथार खेराइनि गेजेरजों रोखायै बेरखाङो। आसामाव जानो थांगासिनो दं बिधानसभा बिसायख'थि। बेखौ बिथा खालामनानै हादरनि बिसायख'थि आय'गआ 16 फेब्रुवारि खालि आसाम दावबायफैगोन। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला भारतनि बिसायख'थि कमिसनार ज्ञानेश कुमारनि दैदेननायाव बिसायख'थि आय'गनि फुल बेन्चआ 16 फेब्रुवारि खालि आसाम दावबायगोन आरो जानो गोनां बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय थासारिखौ रिभिउ खालामगोन आरो नायबिजिरफैगोन।
बे दावबायनायाव बिसायख'थि कमिशनार ज्ञानेश कुमारजों लोगोसे इलेक्शन कमिशनार सुखबीर सिंह सान्धु, बिबेक जोशी आरो गोबांसाया गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोरजों लोगोसे बिसायख'थिजों लोब्बा थानाय मिरुनि आरो रायजोनि रेगुलेटरि अथ'रिटि, जिल्ला इलेक्शन अफिसार आरो एसपिफोरजों लोगोसे सावरायगोन। 17 फेब्रुआरि खालि जागोन बे सावरायनाया। बेनि अनगायैबो बिसायख'थि आय'गनि बेन्चआ आसामनि चिफ सेक्रेटारि, नखर बिफाननि सेक्रेटारि, डिजिपि, चिफ इलेक्टरेल अफिसार, पुलिस नडाल अफिसार आरो आसाम सोरखारनि गुबुन गुबुन सिनियर अफिसारफोरजों आलादा आलादा सावरायनायनि हाबाफारि दं। बेनि उनाव 18 फेब्रुआरियाव बिसायख'थि आय'गनि थान्दै हान्जाया खौरां बिजोंजों सावरायगोन। मख'नो गोनांदि गासै 126 मासिनि आसाम बिधान सभानि बिसायख'थिया फैगौ मार्च एप्रिल दानाव खुंजानो थांगासिनो दं। मणिपुरनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव 12 फेब्रुआरि खालि गोख्रों अपारेशन खालामना रैखाथि हान्जाया गोबां बिबांनि हाथियार, गुलि बारुद आरो फोनांजाब आगजुफोर बोखांनो हादों। पुलिसआ फोरमायनाय बायदिब्ला गिबि अपारेशन खालामना इम्फल सानजा जिल्लानि संगलम पुलिस थानानि सिङाव थानाय साम्पाइ हाजो रेन्ज ओनसोलनिफ्राय गंनै 303 राइफल, गंसे 22 राइफल, गं 8-12 बर सिगनेल बेरेल राइफल, इंचार्जनि गोथां गुलि, गोबां मेगजिन, ब्लेंक कार्टुन्स, लकेल मेड बुमा, स्मक आरो टियार ग्रेस ग्रेनेड, स्टान ग्रेनेड, वाइपिं हेडसेट आरो चार्जारफोर बोखांनो हादोंमोन। बेबायदिनो कांप'पि जिल्लानि कामसुं पुलिस थानानि सिङाव थानाय उवालमुन गामिनिफ्राय रैखाथि हान्जाया अपारेशन खालामना गंसे MM11 MK राइफल आरो मेगजिन गंसे, पिस्तल गंसे, सिंगेल बेरेल गान, इम्प्र'भाइज्ड मर्टार, हेड ग्रेनेड डेटनेटर, इंचार्जनि राइफलफोर आरो माखासे बुट जुथाफोर जब्द खालामनो हादोंमोन। फारसेथिं रैखाथि हान्जाया एखे सानखालिनो प्रिफेक्टनि सासे केडारखौ खानो हायो। हमजानाय केडारखौ बिष्णुपुर जिल्लानि माइरां कुनिमाका लेखाइनि थागिरि हाविजाम मुनावतुन सिंह होननानै सिनायथिनाय जादों। गुवाहाटी मालिगाव कामाख्या रेलवे स्टेशननि साखाथियाव शुक्रबारखालि सासे सिनाय मोनै सुबुंनि गोथै सह बोखांनो हादों। मिथिनो मोननाय बादिब्ला थैनाय सुबुङा खमैबो 60 बोसोरसो जागौमोन। जाथायखौ नोजोर होना जायगानि थागिरि आरो रेलवे पुलिस बिबानगिरिफोरा सुबुंखौ रेलजों सौग्रावनानै थैदों होननानै सन्देह खालामना बुंदों। बबेखानि बे खौरांखौ मोन्नाय समसिम थैनाय सुबुंनि सिनायथिखौ थि खालामनाय जायाखै। बे समाव थैनायनि गुबै जाहोनखौ मिथिनो थाखाय गोथै सहखौ पस्टमर्टेम आनजादनि थाखाय खाथिनि देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।